दा लोगोफोर दिनैहाय आङो न'खरनि एसे ओरै बेरा होद्लालाबायनो नागिरदों आरो माने बिराद माने बोरमा ओमफ्राय मोसौ बिराद बायदिसिना उफुद्रग आरो माने फांसेबो बिफां गायनो हाया। माने दिनै फांसे बिफां गायबाथाय माने बोरमा ओमफ्राय मोसौफोरनोसो माने जादो होननानै माने मा खालामनाय जायो गायनानै दोनफैनाय जायो आरो नै मोसौ नों जादो नै बोरमा नों जादो होननानैसो जायो आरो माने गोबां बिफां गायबाय ओमफ्राय एस एस बि माबानिफ्रायबो डिपार्टमेन्टनिफ्रायबो बे एकदम ओरै सारा बारिखौनो माने बिफां गायखांलांबाय आरो खिन्थु दिनैसिम फांसेबो बिफां गैया। मानि थाखाय होनना बुङोब्ला बे बेरा गैयिनि थाखाय बिफां गैया आरो दा आङो देग्लाय बेखायनो ओरै एसे बेरा होसाबलाबायनानै माखासे औवा खाथि दानदों ओमफ्राय बेखौ फुरा माने ख्रि ख्रि दोनानै माने मुसारि जि खोंनानै माने माबा गायनो नागिरदों आरो ओमफ्राय दा ओरैबायदि अबस्था माने बे हानि अबस्थाया जोंना ओरैबायदि गायस माने गुबुन जायगाफ्राव माने औवा खाथिखौनो माने गोफार खालामनानै दोसोनो हायो नङा होमबा ओरै हायाव दोसोनो हायो खिन्थु बे जायगायाव बिदि दोसोनो हाया आरो बे नैबे आंनि हायाव आरो माने फुरा अन्थाइजोब आरो माने नै बिदि बुलथु लानांगौ माबा मोनसे गन गायनोबा बे बुलथुखौ दोसोग्रोनानैसो ओमफ्राय बे औवा जंफारखौ आरो हाथुराजों दोसोबावनांगौ आरो होमबासो मानि गायनो हायो जिखुनु लोगोफोर दिनै राजनिथिनि माखासे खिनि बाथ्राबो सावरायगोन आरो दा आङो खामानि मावनो आवगायबाय दा नै बिदि औवा खाथि लादों आरो आङो नै औवा खाथि लाबाय बेखौ दा माने मा होनो माने जेजों गायगोन माने बेखौ दोसो दोसो गायनांगौ जायो आरो दा बिदिनो नङा होमबा लोगोफोर माने मोनसे बारियाव आबाद जानो थाखाय बहुद खस्थ' खालामनांगौ ओमफ्राय मोसौ बोरमा बायदिसिनाफोरखौनो माने आंहा सब समाय माने इभिकसन खालामनांगौ आरो माने होस्रां हरबाय थानांगौ आरो बिदि अबस्था ओमफ्राय बे इभेकसननि बाथ्राखौ एसे गोसोखांबाय आङो दिनैहाय माने इभेकसन खालामनांगौ होननायखाय आरो बोरमा अमाफोरखौ दा थिग बिदिनो जेनेबा आंनि नैबे दखरसे हायाव जुदि बोरमा अमायानो जा मोसौआनो जा बेफोरबायदि जुदि फैनानै जुदि माबा मोनसे आबाद नस्थ' खालामोब्ला बेथ' माने बुहुत गिदिर खथिखा आरो दा सापस इभिकसननि बेलायावबो बिदिनो जादों आरो दा दिनै अल बड' सुरक्सा मन्सनि आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारि सार बिथांमोनहा दिनै इभिकसननि थाखाय दिनै बिथांमोनहा गोबां माने खस्थ' खालामनो गोनां जाबाय थादों लोगोफोर ओरैबायदि खस्थ' खालामनो गोनां जादों माने जों दिनै जोंनि हायावनो माने सेफटि गैया आरो माने रैखाथि गैया दिनै गुबुनारिफ्रासो दिनै फैयै फैयै फैनानै जोंनि बि टि सि नि जेनाखि थागिबि बेफोरनि सायावसो दिनै अयथासार खालामबोनायखौ नुदों आरो ओमफ्राय बिसिनि दादागिरिखौसो जों दिनै सैज' खालामनानै थानो गोनां जादों आरो दा दिनै नोंगौ इभिकसनखौथ' दिनै खालामखानांगोन इभिकसन खालामाब्ला मा होनो मालाबा मानि जोंनि बि टि सि आनो रैखाथियाव थानाय नङा आरो दा गायस दोखांबायानो फ्रायनो मथा मथि गाबोनफोरसो होनांसिगोन आरो दिनैथ' बेलासिबायबो नङा होमब्ला दा दिनै इभिकसनखौ मानो खालामनांगौ इभिकसन खालामनाया दिनैनि दिनाव बिराद गोनां होननानै जोङो साननो गोनां साफ्रोमबो बर' रायजो राजा आइ आफा नोंथांमोनहा दिनै इभिकसन खालामनो थाखाय माखासे अल बड' सुरक्सा मन्सनि आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारि सारमोन बिथांमोननि जेनाखि दोलो बे दोलोआ दिनै नाजाबाय थादों इभिकसन खालामनांगौ आरो बिनि गुबै नोजोरानो जाहैबाय माने जोंनि बि टि सि आ माने रैखाथि जानांगौ दा सिन्था खालामदो रायजो राजा नोंथांमोन जोंनि बे खरलबसे बि टि सि आव थारमाने नैबे जुदि आंनि खरलबसे बारियाव नङा होमब्ला दा जुदि दिनैबो सोरबा हाबफैयो गाबोनबो सोरबा हाबफैयो होमबा मा थागोन बे आंनि बारियानो थानाय नङाना थिग जोंनि माने जानो गोनां माने जेंनाफ्रा बिदिनो जानो थांगासिनो दं लोगोफोर दिनै जोंनि बि टि सि आव गुबुनारिफ्रा दिनै खबजा खालामफैदों हाबबोदों आरो हाबबोदों
बारायगासिनो दं सानफा एफा नङाब्ला दिनै खमायनायाव गैया। खिन्थु दिनै माखासे पलिटिकेल गादि बिथांमोन दैदेनगिरि बिथांमोना दिनै गाव गावनि पलिटिकेलनि केरियारखौ सिन्था खालामनानै दिनै जाय बिथांमोना गादियाव जिरायदों एबा बै समनिफ्राय जेसेबां माने पलिटिकेल लिडार बिथांमोना इलेक्सन खालामनायनि नोजोरखौ माने नुहुराखै आरो बिथांमोना इलेक्सन खालामनो गोसो गैया। मानो होनना बुङोब्ला बिथांमोना इलेक्सन खालामबा थारैनो माने एसेब्लाबो बिथांमोना माइनास जागोन साननानै इलेक्सनखौ खालामो आरो। खिन्थु दिनै जि जोङो बिटिसिखौ सोरजिदों, जाय जोंनि बर' रायजो आरो बर'नि दैदेनगिरि बिथांमोना दिनै बिटिसिखौ सोरजिदों, दिनै बे बिटिसियानो दिनै फैयै मा जानो थांगासिनो दं, मालायनि खबजायाव थांनो नागिरगासिनो दं। दिनै सानफा एफा बारायो। गासिबो मोनथायफोरखौ दिनै गुबुनारि मा होनो बिदिखौ माने गुबुननिफ्राय खारबोनाय बिथांमोननोबो दिनै समान मोनथाय होगासिनो दं। दा बिदिबा एक समाव जोंनि बिटिसिया जोबलांनो थाखाय बारा गोबाव सम नाङा आरो रायजो नोंथांमोन। दा बेखौ सिन्था खालामनाया मोजां। दा दिनै इलेक्सन खालामनाया गाज्रि खोथा नङा, आंनिबाथ' मोजां, बहुद मोजां। दिनै इलेक्सन इमिडियेटलि बिथांमोनखौ इलेक्सन खालामनांगौ। दिनै जाय बिथांमोना इलिगेल भाबै माने जोंनि बिटिसियाव हाबदों एबा मा होनो हादान एरियायाव जेरै इलिगेल हिसाबै बिथांमोना हाबदों, बिथांमोनखौ माने इलेक्सन खालामना होग्लुंजोबखानांगौ आरो। खुनु बेयाव जाथि हारिनि खोथा गैया, नङाब्ला। दा दिनै जोंनि बिटिसिनि थागिबि हिसाबै दिनै बिटिसिनि थागिबिया जेसेबां मोनथाय दं, माने बिसोरहा थानायनि मोनथाय दं बेनो। खिन्थु बिनि अनगायै गुबुनफ्रा मोनथाय गैया होननानै आं सानो रायजो नोंथांमोन। दा दिनै इलेक्सनखौ लानानै आं गोबां बाथ्रा बुंनो नागिराखै। दा अल बड' सुरक्षा मन्चनि आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारि सार बिथांनिफ्रायनो दिनै नोंथांमोना थन्न' मोनथिनानै लानाया मोजां, मानि थाखाय इलेक्सन खालामनांगौ आरो इलेक्सन खालामाबा फैगोन फिउचाराव माने जोंनि माने हारियानो हक, जोंनि बिटिसियानो हक मा जानो थांगासिनो दं। दा बिनि सोमोन्दै एकदम गुवारै बेखेवना होदो आरो नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासे नायलांबानो जाबाय लोगोफोर। थेंक इउ। दिनै जोङो बिटिसिनि मानब गेदेर चिफ हाग्रामा महिलारिनो मेम'रेन्डाम गांसे फैबावबाय। बिनि मेम'रेन्डाम होनायनि खारना जाहैबाय जे हाग्रा ओनसोलाव इसेबां इलिगेल भाबै हाबनानै दं, बिसेस करे बिहार, बेंगल, झारखन्ड बेफोरनिफ्राय जायफ्रा सावथाल मानसिफोर हाबनानै दंफायो, असिनाखिफोर। आरो बे जायगायाव जेराव दिनै बयबो आल'सना खालामगासिनो दङ जे बेयाव मावइसफोर ओमफ्राय नक्सालाइटफोर हाबनानै दं होननानै बुंगासिनो दङ। दा बिसोरबादि मानसि थानायनि थाखायनो दिनै थागिबि बर' हारि आरो सावथालफोरनि गेजेराव भुल बुजिजानाय, सावथालफ्रा माने जोंनि बेरेखा खामानि मावनाय, दा बिसोर थुलुंगा होनायनि थाखाय बे जागासिनो दङ। बेखायनो जोङो माने जावले बुंबोदों जे बे हाग्रा ओनसोलनिफ्राय बिसोरबादि एलिमेन्टफोरखौ जों हुरननांगौ आरो इभिकसन खालामनांगौ जों बाथ्रा बुंदों। बेनिखायनो जों दिनैबो आरोबाव बिटिसि चिफ मानब गेदेर हाग्रामा महिलारिनो जों मेम'रेन्डाम गांसे होबावनाय जाबाय। आरो जोङो बेजों लोगोसे जोंनि ट्राइबेल बेल्टआव जायनाखि इलिगेल भाबै जोंनि हाफोरखौ दखल खालामनानै दं, बिसोरखौ होखारनांगौ। बिनि थाखायबो जोङो इमिडियेटलि माने एक्सन लानो थाखाय जोङो बिटिसि चिफ बिथांखौ जों खावलायगोन। दा एसेयावनो गोजोनथाव बाथ्रा जे दिनै आसामनि चिफ मिनिस्टार मानगोनां हिमन्त बिश्व शर्माया माने इलिगेल इनक्ल'जारफोरखौ होखारनायनि बाथ्रा बुंगासिनो दं आरो होखारगासिनोबो दं। बिथाङा गाव जेरै बुंदों ओरै हाबाखौ मावगासिनो दङ। बेखायनो जोङो बिथांखौ बेल्ट ब्लक एरियायावबो थाबैनो इभिकसन खालामनो थाखाय जोङो गाबोन गांसे मेम'रेन्डाम जों बिथांनो फाथायहरगोन। दा बिटिसिआव हा हुनि पावारा बिटिसिनि, बेयो बिटिसिनि ट्रेन्सफार साबजेक्ट, बे बिटिसिआ मावजोबनांगौ। दा खिन्थु इभिकसन बेलायाव दा जों सानो माखासे ल' एन्ड अर्डार प्रब्लेम जागोन, बेयाव पुलिस पावारनि खोथा जागोन। बेखायनो बेफोरखौ टेकेल खालामनो थाखाय स्टेट गभर्नमेन्टबो हेल्प नांगोन। बेखायनो स्टेट गभर्नमेन्टआ जाहाथे माने बे पुलिस पावारखौ माने पुलिस माने क्षमताखौ जाहाथे इभिकसन बेलायाव जाहाथे बिटिसिनो हरो आरो ल' एन्ड अर्डार प्रब्लेम जायोब्ला बेफोरखौ जाहाथे स्टेट गभर्नमेन्टआ टेकेल खालामो। बेनि थाखाय बिथांमोनखौबो जों कारेसपन्डेन्ट खालामनानै बिथांमोन जगाजग लाखिनानै होखारनाय बेबस्थाखौ खालामनांगौ होननानै जों दाबि खालामगोन। आरो दा जों बेखौनो बुंगासिनो दं। आरो मेइनलि बिटिसिआ दायथ' लानांगौ, आरो बिटिसिआ जेब्ला दायथ' लागोन
दायथ' लाबाय स्टेट गभर्नमेन्टआ बायद' जागोन बेनिखायनो जों प्रेसार होदों बिटिसिखौ बिटिसिआ जाहाथे माने इभिकसनखौ खालामो आरो लोगोसे जों दिनै बेखौनो बुंनो लुबैयो दिनै जोंनि बे जोनोमफुरियाव बर' हारिया गावनि जोनोम जायगायाव दिनै बिटिसि मोननायनि उनावबो जों जे आलाय सिलाय जानांदों जे मालाय हारिखौ गिनानै जों थानो गोनां जादों गिलुं गिलुं जेरावबो जों एथ' जोंहा मोजां सोदोमस्रि गोनां कालचार दंमोन बर'फ्रा नाहा थांनाय मैहा थांनाय हाग्रा बंग्रा जायगाफ्राव थांनानै मैगं लायनाय बन खननानै लायनाय दिनै ना गुरनाय बेफोर जिनिसा दिनै जोंनि गेजेराव गैया जालांबाय गिलुं गिलुं थानो गोनां जाबाय जिबनखौ ओरै बासायनाय बेबायदि मोनसे परिबेस फैबाय दा बेफोर लाजिनो गोनां जायो जोंनि थाखाय जे गावनि जोनोम जायगायाव गावनि जोनोमफुरि जायगायाव जों 6 सिडुल बिटिसि मोनबाय एथ' खस्थ' खालामनानै गोबां मानसिनि जिउ गारनानै दा बिनि उनावबो जुदि जोङो गावनि जायगायावनो जों गिलुं गिलुं थानो गोनां जायोबा बेनिफ्राय दुखुनांथावसिन जेबो सानाय नङा बेनिखायनो जोङो बेफोरखौ जोङो जानो होनो नाङा जों बयबो माने बर' फिसाफ्रा बयबो जयैनो खौसे जालायनानै जों नाजानांगोन जोंहा गोबां आफाद दं बे आफादफ्रा सिरि थानो नाङा दिनै गोबां आफादफ्रा दिनै सिरि थानायखौ जों नुदों जाहाथे बिथांमोनाबो जाहाथे सिरि थाया बिथांमोनाबो आवाज दिखाङो आरो जेब्ला बिथांमोनाबो आवाज दिखांगोन बिथांमोनाबो जेब्ला दाबि खालामगोन गोख्रों जागोन अब्ला बिटिसि सरकारा गोख्रों जागोन जेब्ला जोंनि मानसिफ्रा साइलेन्ट जाजोबगोन सिरि थाजोबगोन अब्ला बिटिसिनि माने खुंगिरियाबो बिटिसि सरकाराबो साइलेन्ट जागोन बेखायनो रायजो राजाफ्रा जोंनि आफादफ्रा गोख्रों जायोब्ला अब्ला बिटिसिनि खुंगिरिया गोख्रों जागोन बेखायनो जों जेसेबां माने बर'नि आफादफोर दं जातीय आफादफोर दं बिथांमोनाबो जाहाथे आवाज दिखाङो जाहाथे गोख्रों जायो दा जों बेखौ खावलायो दा दिनै स्पेसियेलि जोङो हाग्रामा महिलारिखौ जोङो मेम'रेन्डामाव जों लिरनानै बुंदों बिथांखौ जों बुंदों जे हाग्रामा महिलारिया गाव जिथु माने गावनि जिउखौ माने दोनथ'नानैब्लाबो गावनि जिउखौ बावसोमनानैब्लाबो बे गिलु बालु संग्राम खालामनायनि गेजेरजों जिथु बिटिसि लाबोबाय बे बिटिसिया दिनै जिथु निरापद माने गैया जाबाय बेयाव माने जोङो खैफोदाव मोनसे गोलैनाय मोनसे पजिसनाव जों फैबाय दा बेखायनो हाग्रामा महिलारिया एथ' खस्थ' खालामनानै गाव जुदि गावनि टिमा जे लाबोबायब्ला बिटिसिखौ दा बिनि जायगायाव जुदि दिनै जों गिलुं गिलुं थानो गोनां जाबायब्ला दा बे हिसाबै हाग्रामा महिलारिया आरोबाव गावनो दायथ' लाबावनांगोन जाहाथे बिटिसियाव जों माने सुख गोजोन आलो गोजोनै जाहाथे बर'फ्रा रायजो जानो हायो ट्राइबेलफ्रा रायजो जानो हायो बेनि थाखाय दायथ' लाबावनांगोन जों बेखौनो दिनै जावले जावले हाग्रामा महिलारिखौ जों खावलायो दा फार्स्टआव जाहैबाय बिटिसिआव जायनाखि बिटिसि एकर्ड जाबाय 2003नि बिटिसि एकर्ड बे 2003नि बिटिसि एकर्ड बादिब्ला जि समाव एकर्ड माने जादों बे समसिम जिसिबां बे जायगायाव माने हाबनानै दंफैखायो बेयाव बुंदों बनाफाइड इन्डियान सिटिजेन होनना बुंदों इलिजिबोल होनना बुंदों बे सोदोबखौ होदों खिन्थु बनाफाइड इलिजिबोल इन्डियान सिटिजेन बे बाथ्राखौसो बुंदों बिसोर जुदि बेयाव दंब्ला बिसोरो बे जायगायाव थानो मोनगोन बे बाथ्राखौ बुंदों आरोखि बिसोरनो हा होनाय जागोन बिसोर थानाय बेबस्था खालामनाय जागोन बे बाथ्रा बुंदों खिन्थु जायफ्रा नन बनाफाइड नन इलिजिबोल माने इन्डियान सिटिजेन नङा बिसोरनो खिन्थु बेयाव हा मोननाय खुनु बाथ्रा गैया आरो बे 6 सिडुलनि जायनाखि नियम बे बिसोरो माने बिसोरनि सायाव माने माबाया जागोन आयेना प्रजज्य जागोन बे खुनु माने बिटिसि एरियायाव ट्राइबेल बेल्ट ब्लकनि बाहेरायावब्लाबो 6 सिडुल एरियायाव बे नन ट्राइबेल नन प्रटेक्टेड क्लासनि मानसिफ्रा बे जायगायाव हा मोननाय नङा बायनाय फाननाय बे जानो मोननाय नङा बे 6 सिडुलनि नियम बायदि बे सोलिगोन ओमफ्राय लोगोसे जायनाखि ट्राइबेल बेल्ट ब्लकआव हाबनानै थानाय मानसिफोर दङ बे ट्राइबेल बेल्ट ब्लकआ आलादा मोनसे माने आयेन बियो बेल्ट ब्लकआ बेखौ 1947आवनो 5 डिसेम्बरावनो दाखादों गथिखे बे 1947 5 डिसेम्बराव जायनाखि बेल्ट ब्लक दाना होबाय बे बेल्ट ब्लकनि सिङाव जायफ्रा इलिगेल हाबनानै दङ बिसोरो खिन्थु बिटिसि माने एकर्ड जादों होननानै 2003आव बे एकर्ड बादि थानो मोनगोन बे खुनु जानो हाया बे नङा बियो बे ट्राइबेल बेल्ट ब्लकआव जायफ्रा इलिगेल हाबनानै दं बिसोर आउट जानांगौ बिसोरो हुरुनजोबनांगौ बे हिसाबै 6 सिडुलनि जायनाखि एकर्ड बे एकर्डजों बिसोरो बेयाव जे थानो मोनगोन बे बाथ्रा बे नङा ओंखायनो जेसेबां बेल्ट ब्लकआव इलिगेल भाबै हाबनानै दं बिसोरो होख्रांजोबनांगौ इभिकसन खालामनांगौ जों बेखौ दाबि खालामो दा माने इन केस अफ माने मजाबारि बे मजाबारि गामिनि जायनाखि माबा माने प्रब्लेम दा बेखौ अलरेडि चिरांनि माने खुंगिरिया एजुकेटिभ मेजिस्ट्रेटनो दायथ' होनानै बिसार खालामखांबाय आरो बिसार खालामनानै अलरेडि बे जायगाया बर'फोरनिमोन बर'फोरनि हा बियो होननानै बेखौ बिसारावबो राय होबाय दा बर'फ्रा बे जायगायावनो दासिमबो खाजोना होबाय थायो बिसोरनो बे हाखौ खाजोना होनानै माने माबा लाखिबाय थादों गावसिनि नामावनो खिन्थु बे हायाव दा खिन्थु गुबुन हारियासो आवग्रिनानै दङ गुबुन हारिया बेयाव आबाद मावनानै दं
दा बेखौ बे न' लुनानै थानाय आबाद मावनानै थानाय बे बाथ्राखौ दिनै बे एगजिकिउटिभ मेजिस्ट्रेटआ चिरां जिल्लाना बे रोखा रोखा बुंनो हाबाय दा गतिके बेखौ माने बिटिसिआ जिथु माने पावार गोनां हानि पावारा बिटिसिनि आखायाव ओंखायनो बिटिसिआ बेखौ एक्सन लानांगौ होननानै एगजिकिउटिभ मेजिस्ट्रेटआ बिटिसिआव लिरहरबाय दा ओंखायनो जों जावलेखौ प्रेसार होबाय थादों जे बे मुजाबारि केसखौ इमिडियेटलि टेकेल खालामनांगौ इमिडियेट फार्स्ट बेयावनो स्टार्ट खालामनांगौ आरो इभिक्सननि माने खामानिया बेबायदिनो स्टार्ट जानांगौ होननानै जों बेखौ दाबि खालामबाय थादों आरो जों दिनैबो दाबि खालामबावो जे मुजाबारि जाहाथे इमिडियेटलि बिनिफ्राय जाहाथे जेसेबां इलिगेल मानसिफोर दं बेखौ क्लियार खालामनो हायो जों बेखौ दिनैबो दाबि खालामबावो